खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ चिरां जिल्लानि नैबे रौमारि हालामनि गयबारि गामियावहाय नैबे गयबारि बड'सा क्लाबनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि देग्लाय रुफाथि बोसोर फालिथाय फालिगासिनो दङ दा बे रुफाथि बोसोर फोरबो फालिथायजों लोगोसे बिथांमोननि गामिनिफ्राय दिनै गथ' गथाय बोराइ बेन्थ' गासिबो बे रुफालि बोसोरखौ फालिनायजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों बेनि सिगां बिथांमोना नैबे बड'सा क्लाबनि फोथाराव बा गेवलां गेलेग्रा फोथाराव फिरफिला बिर होनाय गोथैसि बावनाय आरो आहुति जयग होनानै गोथार हाबाफारिखौ जागायदों दा बे बिथिङाव नैबे गामिनि बोराइ बेन्थ' गथ' गथाय गासिबो 25 बोसोर खुंफुंनाय नैबे रुफाथि फोरबोजों लोब्बा लाखिनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायजेननो आखायाव लाबाय दा आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों नैबेबायदि थासारि दा गयबारि गामिनि बोराइ बेन्थ' गथ' गथाय गासिबो रुफाथि बोसोर फालिथायखौ लोब्बा लाखिनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय आइजोफोरखौ जौगानायाव मदद हो Neurnya. Neurnya. Ini sini ya.